नासाया मोनसे एस्टेरॉइड नागिरनानै दिहुनदों जाय 2032 मायथाइयाव बुहुमजों सौग्रावनो हागौ। नासानि बिगियानगिरिफोरा मोनसे एस्टेरॉइड नागिरना दिहुनदों जाय 2032 मायथाइयाव बुहुमजों सौग्रावनो हागौ। सुलुंनि बायदिब्ला जेरै बिगियानगिरिफोरा बेनि सोमोन्दै बांसिन मिथिगोन बेबो रोखा जागोन दि बियो बेसेबां खाथियाव फैगोन एबा सौग्रावगोन आरो सौग्रावनायनि जौखोन्दोआ बेसेबां। मोनसे एस्टेरॉइडआ बुहुमजों सौग्रावनायनि जाथावनाया जोबोद बाङाय। नाथाय बियो 130 निफ्राय 300 फुट गुवार एस्टेरॉइडनि सौग्रावनायनि जानो हाथावनाया 1% बांसिन। नासानि बिजिरनायनिफ्राय मिथिनो मोन्दों दि 2024 YR4 एस्टेरॉइडआ 22 दिसेम्बर 2032 मायथाइयाव बुहुमजों सौग्रावनो हागौ। 2024 मायथाइनि YR4 नि गिबि रिपर्टखौ 27 दिसेम्बर 2024 मायथाइयाव माइनर प्लेनेट सेन्टाराव होनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे रिपर्टखौ चिलीआव एस्टेरॉइड टेरेस्ट्रियल इम्पेक्ट लास्ट एलार्ट सिस्टेम स्टेशनजों होनाय जादोंमोन। बेनि अरथाइखौ 130 निफ्राय 300 फुटसो गुवार होननानै साननाय जादों। बेयो 36 दिसेम्बर 2024 मायथाइयाव नासानि सेन्ट्रि खैफोदनि फारिलाइयाव जोंलारि बिगियानगिरिफोरनि नोजोराव फैदोंमोन। इउर'पियान स्पेस एजेन्सि प्लेनेटारि डिफेन्स अफिसआबो बेखौ रोखा खालामदों 2024 मायथाइनि YR4 आ 22 दिसेम्बर 2032 मायथाइयाव रैखाथियै बुहुमजों बारलांनायनि 99% खाबु दङ। नाथाय मोनसे जाथावना सौग्रावनायखौ दासिमबो आबुङै नेवसिगारनो हाया। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।